Excuse me, Simang. मोगथां दिगदारसो होफैलायबाय नामा? न'आव रावबो गैया नामा सिमां? गैया आदामोना मैगं थिलियाव थांदों। नंगौ नामा? नों माखौथो इसिबां सिबिया सिमां? सोरखौ हास्थायनानै? थोद जाम्बा आंहालाय सोर थाबावनांगौ। फुजिबाय आरो सोरनिबा मोजांनि थाखाय। गाज्रि दामोन सिमां, आं ओरैनोसो बुंफ्लादों। आंलाय गाज्रि मोनखायाना? नोंनि फुजिनाया नंखाय नंमारा सिमां। नोंनि गसाइनियाव आरज गाबनायनि फिथाइखौनो आं नोंनो होनो फैदों। मा फिथाइसै बेलाय? आं बुजियाखैहाय मा? बेखौ नाजावग्रो। मा बेलाय? नोंनो जाग्रा लाबोदों आं। बेखौलाय नों लाबोखायो माथो? नङा सिमां, दिनैनि लाबोनाया ओंथि दं। माने आं BSc खौ उथ्रिबाय। नंगौ ना? नंगौ सिमां। आय' गसाइ, नों बेसे अनसुला। सानसुमै मानसिफोरा बुंदों सिमां, सोरबा सुबुंनि देरहासाद जानायनि आन्दोआव सोरबा आइजोनि थुलुंगा थायो होननानै। थारैनो सिमां, नोंनि बोर बिनायावनो आं दिनै BSc आनजादखौ आसामनि गेजेराव फार्स्ट क्लास फार्स्ट पजिशन मोननो हादों। हामथारबाय, जोबोद गोजोननाय मोनबाय आं। नाथाय नों MSc खौ कमप्लिट खालामथारनांगोन मोगथां। आं फरायनायखौसो दोनथ'नो सानबायमोन सिमां। मानो? माने जोंनि गामियाव बै गोजौ फरायसालियाव साइन्सनि मोनसे पस्ट ओंखारदोंनो। बेवहायनो गभार्निं बडिया आंखौ थिसननो होनदों। नङा मोगथां, नों बेबायदि गोरोन्थि दामाव। साख्रिखौ नों उनावब्लाबो मोनगोन। नाथाय समावनो सम डिग्रिखौ होसोआब्ला उनाव असुबिदा फैयो। नंनायाथ' नंगौ सिमां, नाथाय जेबो गैया मोगथां। आंनो साख्रि नाङा, आंनो नोंखौसो नांगौ। मोगथांसो माथो, माब्ला फैया? बावाखै आदा, दासो फैब्रबदोंमोन आं। सिमांनि आखला आलासिखौ जिरायनोबो होआ होमबा? आया, बावदोंसो आं। फै न'आव जिरायफै, आं साहा फुदुंनि। मैया गामिनि मिटिङाव रायजोफ्रा नोंनि रिजाल्टनि बाथ्राखौ सावरायदोंमोन। हामबाय दे, जोंबो खोनानानै जोबोद गोजोनदों। औ आदा, नोंसोरनि अननायाव कलेजनि देवनाखौ बारनो हाबायमोन आं। नों नाजाबाव, MSc खौ खालामथार, खामानियाव फैगोन। बेनोथ' आदा, एसे साननो गोनां जादों। नोंहा मा साननांगौ दं? नोंसोर बादिया गोजौ सोलोंथाइखौ लायाब्ला सोरथो लानो? न'खरनि मान सन्मान आरो गामिनि मुंखौ नोंनो लाखिनो नांगोन। नों जेब्ला गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन, नोंनिख्रुइ देरसिन बैसोनि मानसियाबो नोंनि सेराव खर' गंलायगोन। गोजौ सोलोंथाइ लानो हायैनि फिथाइखौ जों दिनैसो बुजिदों। हनै बिनानाव सिमांखौबो रांनि आंखालनि थाखायनो बेखौ फरायहोनो हायाखिसै आं। साहा फुदुंनाया जायाखै सिमां? लांगौ बाजै। दे आगै, जाग्राफोरबो गैया, साहा गोजासो जाबाय। बावदोंसो आं। मालाय मोगथाङा रिजाल्ट मोजां जानायनि मेथाइ लाबोदों, र' लायनो आं। गोदैजोंल' जानाय नङाहाय आगै, आंथ' हाथाइसे मानसि खाना दङमोन। बुंदोल' ना बाजै, मा जानो, बेदर ना गिदिर? नाखौनो जाबाय। अमा थावख्रिफोर जाहो आरो, जाहोनो गोसो दंब्ला। बिब्दिसो जागोन दे बाजै। सानसुनि ओंखाम गोजाखौनो जालांदो आगै। जालांदो ना, आं संहैनोसैबो। नांला दे, दिनै जाथ'ला, माब्लाबाफोर जाफैसिगोन। माने आफाया दाहोनाफोरखौ फुख्रियाव ना दिखांनो होदों। माने आंनि लोगोफोर बेरायनो फैयोनो। नंगौ नामा? जागोन दे, बिदिब्ला उनफोराव सानसे जाफैदो।
बिब्दिब्ला बाजैमोनहा थाथ'लायदो नामा आं थांनोसै दे थांदो थादो दे मालाय सिमांनि खाफाला गेवबायनोहाय लोगोफोर मा खाफाल गेवखोहाय नों बेखौनो मिथियाखै सिमाङा मोगथां जानोसैनोहाय बांद्रायथारहाय फाग्लिफोरनिया आं बुजियाखैहाय मा बुंनो नागिरदों नै नों मालाय मोगथां मावबा बिएससि आनजादखौ उथ्रिबायनो बिदिब्लाथ' सिमा जोंनो खाना होनांगोनहाय खानाखौलाय मानो जाबावनो जुलिखौनो जाखानोसै आरो मा बांद्रायबायहाय जानो हनै मानसि फैदों खोनागोन हा खोनाब्लालाय माथो जानो बिबारा बारोब्ला मोदोमखायोना माथो महरै आबौसोलाय बबेहाय थाङामोन मैना गुरो थांब्रबदोंमोन आं जों रायज्लायनायखौ खोनाबाय नामाहाय महरै आबौआ अलै सोरबा सिख्ला मोनोब्ला आंबो गोसोथोगौमोन आयौ आबौआ गांसो गोरलै नायगिरो माथो थाङालै सालिफोरजों थादोलै सिख्लाफोर आं थांसै थोरैहाय थांनोसै दुगैखांबायब्ला नोंहा थांग्रोदोहाय जोंहा दा लासैनो थांगोन नोंसोरजों जानाय नंलाहाय आं थांसै दे थां लामायावनो एक्टरखौ लोगो मोननो हागौ हा नोंलाय बाथ्राखौ थार ना नंखायसो बुंखो जोंब्लाव आइ गालिखौ मोनथारथों नंथारगौलै आदा आं माब्लाबानो नोंनो बुंनो होननानै सानदोंमोन मैयाबोसो गाथोनाव सिख्लाफोर सावरायनायखौ आं गावनि खोमाजोंनो खोनाबोदों मा बाथ्रा आगै नोंसाज्लानो मोजाङै फोरमायनानै हो आं बे न'खराव मोनजा रोङैनि फिसाजोखौ बिहामजो लाबोआ होननानै आं बुजिना मोनलाहाय नोंसोर बिफा फिसानि बाथ्राखौ बिमाब्लासो नोङो गां रानाय गथ'खौ नायबाय थाजायो बेफोर माने गासैबो नोंनि थाखायनो आं नाथाय जेबो बुजिया लेङै थां नोंसाज्लाखौ नांगौ आंनो मानोमोन आफा फिसा नोंखौ आं फैगौ रबिबाराव सहराव फरायनो दोनहरनोसै नोमा दै खुंखायावनो थानाय जायगाखौबो थिक खालामखाबाय आं नोंनि जेबो बाथ्रा खोनासङा नों आंनि फिसा आं जा थिनदों नों बेखौनो मावलांनांगोन औ फिसा नों फरायना लाग्रो गोसोनि साननायफ्रा उनावबो जाबाय थागोन जोंब्लाव दाहारा सोरनियाव बेसेबां मोननांगौ दं बेफोरखौ दान मोनसेनि गेजेरावनो होफैजोबनो नटिस खालाम जागोन आदा बे बोसोराव सुदासोर लोगो नांनानै गासै 80,000 रां मोननांगौ दं दे नों खौरांखौ थाबैनो हैदो आं एसे गुबुनाव बेरायना फैयैनि जागोन दे आदा आं मावगासिनो दं ओइया गैलांब्रे मा होनो मा जालायखो आंहालाय नै बेरेफुंजानि मा गोबाव गोखाखौसो दुब्लायखोब्रा आगैलांब्रे आं नोंनो बाजारनिफ्राय मा मा लाबनांगौ बेखौसो सोंनो नागिरदों नों मानो फैबानो जाबायना हामालै नांसाबा आं रावनोबो लाबोनायखौ हामालै आगै बिमाजों जरायनो हा जरायनो गोसो बिखुनजोफोरजों जरायब्रा लाजियाबा नागागौनो गावनि थारखौलाय मानो लाजिनांगौब्रा बुंदो ना आगै आसान नांगौ ना गस्ला नांगौ ना मोखाव फोनग्राफोर नांगौ महरिनिखौबासो नै आं मोनगोनबो मा जाबावनांगौ जाखो जाबायलै जाबाय बाजाराव माजों थांबावनांगौ जाखो आंलाय मानिसो सुखुवा सुखुवाहाय ओइ मेन्दा बाजाराव थांनो नागिरना दाबो जायाखै नोंनिया थांगासिनो आबै थांगासिनो नोंखौ नागारथारलै आं नै नोङो
हाबा मा मावजि बायदि जाखो बिलाय मावजि बायदि नुदों आबै मावजि बायदि नै दैखराव आथिं सुनायाव नांनायाबो नालाय एसे नराङा आंखौ नों बिदि खालामदों उदासारि साला नोंखौ आं गथ' गारा मोनो साला बुजिथारा नों साला उदासारि आं नोंखौ बेसे मोजां मोनो बुजिथारा नोङो न'आव रावबो गैया नामा ए माथो मोगथांसो फै जिराय फै जिरायथ'ला दे आं नोंनो मोनसे खौरांसो होनो फैदों मा खौरां आं गाबोननिफ्राय सहराव थाहैसिगोन माने नोंनि मिजिंखौ जाफुंहोनो हामथारबाय मोगथां नाथाय सम सम खौरां लानो दाबाव जिंगा दासि सिमां आं सम मोनब्लानो नोंखौ खौरां लाफैबाय थागोन ए माथो मोगथां आगैसो मानोबा फैदोंमोन औ बाजै आं गाबोननिफ्राय इउनिभारसिटियाव फरायनो थाहैसिगोन ए हामबाय दे टाउनाव हले फाग्लि फाग्लि सिख्लाफोर दंसो गारोहाय आगै मोजाङै सोलिनो नाजा जागोन दे बाजै आं फाग्ला जायाबानो जाबायथ' आयौ आवसावा अ बावदोंमोनसो आं लोगोफोरनो खौरां हैनो दं थादो दे बिदिब्ला दे थांदो नै माथो मोगथाङा दिसो औ आदै बेरायनो फैदोंमोन आं आदैयालाय बहाथो थांनो आंबो बेवहायनो आदै नोमफ्राया दुफांनियाव हा थिका जानायनि रां दाहारखौ बिनो थिनहरदों देग्लायथ' दैबानायानो माइखौ लांजोबदों 50आवथ' नङा आदै बोसोरथामनि सुद आसल होनांगौ दङ दुफाङा बेनिखायसो माहाजोन आदै आंखौ बिनो थिनहरदों दे आदै नोंसो जा मोजां नुदों बेखौनो मावदो दुफाङालाय मोगथांनो बिनानाव फानहरसिगोन नामा र' बे जोंब्लाव महरै थानायाव जोंजोबगोन बाहायफोर नै माथो महरियारिसो माथो आदै माबाफोर खौरां लानानै फैदोंमोन नामा आदै माहाजोन आदाया आंखौ दान मोनसेनि गेजेरावनो गासै रां दाहारखौ दैखांनो बिथोन होदों बेनिखायनो आं नोंनो खौरां होनो फैदों देग्लाय हरनो हानाय लामायानोथ' गैया माथो महरि आदै दै बानायानो जाबादि जालांजोब्बाय देग्लाय राननासो थानांसिगोन बायदि मोनदों आं नङा आदै नोंहाथ' 2 बोसोरनि बखियाबो होनो दंना आदैया बेफोरखौ मा बुंदों आंथ' देग्लायसो हरनांगौ दङ नैबे खाताया नंखाय होनना बुंगोन नामा थांनाय बोसोरनि आद्रा थानाय सुद आरो आसोल लोगो नांनानै गासै 25 मन आरो देग्लायनि 20 मन दा गासै हरनांगौ जाहैबाय 45 मन बिनिनो रां हिसाबै हरोब्लाबो गासै 9,000 रांखौ नोंनिफ्राय मोननांगौ आं बेखौ जेब्लाबो गनायनो हानाय नङा आदै नोंमारगौ गुबुननि मोनजानायखौ जाग्रा मानसिया गोसोआव थामारा आदै सालामथारनानै बाथ्राखौ बुं जों निखावरि जानो हागौ नाथाय रावनिबो थोरसिनि ओंखाम सेरनानै जाहायाखै बिदिबा आंनिबो फंसे बाथ्रा खोनासं दाहारखौ सुख'नो गोसो गैमाराब्ला नों मावना जानाय हाखौ आं गुबुननो होसिगोन थां नोंसोरनि फाबजों सोरजिनाय धोनखौ जानानै जों उदै गाज्रि खालामनानै लाया साला सिनायाखै बे जोंब्लाव महरिखौ जोंजोबगोन बाहायफोर जोंजोबगोन बाहायफोर लामब्रे
गय खान्दिसे लाबोदो। लांगौ आयं। नों आयं गया? न'फोरा मोजाङै नाय। जागोन दे। नै आफा, नांगौ मुवाफोरखौ बेगावनो सोनानै हरखाबाय आं आरो नों मोजां मोननाय मुवाफोरखौबो हरफाखादों। हजों मोनैब्ला नायनानै जाब्लानो जाबाय। जागोन आयै। टाउनाव गारि मटर होंगो दोंगो मोजाङै सोलि आफा। जिंगा दासिले आयै, आंहा जेबो जाया। इउनिभारसिटियाव फरायनो नागिरनाय सेंग्राखौनो गथ' गोरलै बायदि मोनबाय नामाब्रा बाजैयालाय? मोना माथो। जेसेखि गोलाव गिदिर जाया मानो फिसाफोरा अरायबो बिमा बिफानि नोजोराव गोरलै आरो मा। दे गुबुन फारसे थांनांगौआव मानोथो बाथ्रा सावलुबाय थाखो? जोंब्लाव जिनिसफ्रा गारियाव दिखांफैदो। लांगौ आदा लांगौ। थादो आयै। दे थांदो आफा। ड्राइभार, गारिखौ एसे लाखिथ'लाय। मोगथां थांनोसै। औ आदा। बाजै थादो दे। दे आगै थांदो दे। मोगथां। ड्राइभार, गोबाव जाबाय, गारिया सालायदो। मा जाखो? नोंथाङा गुबुन सेंग्रा बायदि नङा दे। saya Juli layai pasaबोबाय नै आगैमोन सेंग्रा बैसो जोंनि रंजाखांबाय दावमा दावसाया जुलि लायै पासाबोबाय नै आगैमोन सेंग्रा बैसो जोंनि रंजाखांबाय गोबांनि गेजेराव सानजिसे नुना नोंखौसो मेगन खेबबाय गोबांनि गेजेराव थानाय रुंबां नुना नोंखौसो गोसो थोबाय हांसानि रजे फालिखौ लाबोदों ना लाबोआखै लाबोदोंहाय आदामोन
बिखायाव जोंलावनाय अरा नोंनि बिखायावबो आलौहैगोन आंनि बिखायाव जोंलावनाय अरा नोंनि बिखायावबो आलौहैगोन मा जाखो आदा बौबायलै बौबाय माबोरै बौनांगौ जाखो ए लामब्रिया गै गैया गै लामब्रि नों मा एसे समायना साब्रि सुब्रे मा बुंदों औलै आगै आं नोंखौ नुब्लानो मानोबा दै गाङो नोंखौ सेराव मोनब्लानो ओंखाम उखै गायो नंगौ ना आदा मेन्दा सयथि दिनै सयथि दासो आं आइ लाभ इउ मोनथारदों आइ लाभ इउ मा थायो आदा मेन्दा आयो इसोर आं मा होनना बुंबावनो औ आगै औ आइ लाभ इउ आव सासे सेंग्रा सासे सिख्ला थायो माने सासे दाहोना आरो सासे रुवाथि ओइ साला सुवार नों दाहोनाव खामबसथ नङा माबा बुंदोंमोन आबौ माबा बुंदों सोनो साला नों मारगौ ना सान्दा बिगुर थाया गलामनि फिसा आखल गैमारा मा जाखोब्रा आबौ मा जाखो नङा रुवाथिफोरजों बेबायदि सिथाबदा आंजों हले दालि मोननाय नङा दोनहाय आबौ माथो जेराव सेंग्रा बेवहायनो सिख्ला जेराव दाहोना बेवहायनो रुवाथि ओइ लामब्रे नों सिरि था मानो सिरि थानो ओइ बे लामब्रिया नोंनि बोरै जानो हागौ मानो हाया फैगौ मेसेङावनो आं बिखौ जुलि लानोसै दैट साला गलामनि जात नोंखौ आं दानो बेनिफ्राय खारनो हागौ हा माथो दावराव दावसि जालायखो नङा दा जों माने बै दाखालि बैसागो मोसानायखौसो सावरायदोंमोन आंहाबोथ' बे बोराय समाव मोसाना आन्थुआनो लोरिना दङ हा मेन्दायालाय खामानियाव दाबोनो मानो थाङाखै हे नोंहालायनो आबै बावगारदोंसो आं र' थांनोसै आं जोंब्लाव आगै बाजाराव एसे थांब्रबनानै बेदर लानानै फैयो दिनै मोगथां फिसाया न'आव फैयोनो नंगौ नामा बाजै आयै ए आफा सफैबाय सप्तासे क्लास बन्द दं आयै बेनिखायनो फैब्रबबाय आं आदाया आंनो टाउननिफ्राय फैब्ला माबा लाबोगोन होनना बुंदोंमोन ना लाबोदों लामब्रे नाथाय नों आंनो दैल' लोंहोग्रोदो मा दैल' आदा गुदुं साहाबो लोंहोगोन नङाना आदै मोनथांखौ टाउननि बाबु जानायखाय गुदुं गुसु लोंहोगोन जों दुब्लिबारिनि बाबुखौ इसिं खनानि गाइखेरखौनो लाबोदोब्रा लामब्रे मा जाखादोंहाय आवसावा दा हराव जयैनो लोंब्लानो जाबाय सयथि आबै आइ लावगिखौ मोनथारथों
दिनै फुरासे हाखौ आलि होजोबथारदों आं साबखौ मेन्दा बेनिखायनो नैबे बान्थाखौ लाबोदों आं नोंनो मा बान्थाब्रा न बे नोंनि आंनियालाय आदा दं लाबोदोंब्रा र' नै बेलाय न ला हाबाब माथो फांफुलि बायदि नुथारसिगोनलै बे बारावलाय नंगौ ना आदा मेन्दा नंथारगौलै लामब्रै आगै नैबे आयै नोंनोबो गांसे लाबोदों आं आंनोलाय मानोथो लाबोलायखो आफा टाउननि नेरसोनब्रा आयै नो आदा दैया लाबो आयौ एक्टर फैदोंहाय बबाव नङा माथो एक्ट्रेसखौनो नागिरना फैथारदों बे मोजाङै नायहाय सिमां मा थिगालदाव थानाया मोगा बिलाइखौनो खाफ्लांगोनबो थोद फाग्लिफोर सोर थादोहाय हनै मानसिया सौफैबाय मा मैगं खादों साया मा थिगालदाव खादों आदा मोनदोंसै औ मोनदों आदा जों थांग्रोनोसैहाय सिमां नोंस्रा दा फैबाय थादो र'हाय जयैनो थांगोन नाङा दे सिमां गोबावजों लोगो मोननाय गोसोनि खोथाफ्रा आदा थागोनहाय थादोहाय सिमां दे नोंस्रा रायज्लायबाय थादो सिमां नुबाय आं सना गंसे बादालुनो नोंखौ अनसायनो सिमां नुबाय आं सना गंसे बादालुनो नोंखौ अनसायनो
जेखि बुङा मानो जायखि जेखि साना मानो जायखि जेखि बुङा मानो जायखि जेखि साना मानो सिमाङा नोंनि नंखाय नङा मिजिङा नोंनि जाफुंथारगोन हो सिमाङा नोंनि नंखाय नङा मिजिङा नोंनि जाफुंथारगोन सुखु दुखु समानै रानना लागोन थैस' थांस' सानैजों रायजो जागोन सुखु दुखु समानै रानना लागोन थैस' थांस' सानैजों रायजो जागोन सिमां नुबाय आं सना गंसे मन्दिर लुनो नोंखौ सिबिनो जिउनि सिमां आंनि जाफुङाब्ला बे जोनोमाव सुबुं जिउखौ आरो नांलिया जिउनि सिमां आंनि जाफुङाब्ला बे जोनोमाव सुबुं जिउखौ आरो नांलिया बै जोनोमाव बै उजियाव गोरोन्थि साननाङा सना बायदि मैया साननानै दुखु नों जानाङा सना आंखौ नों लानानै आंबो लाबाय समायखिरा बे जिउआव सानैजों जुदा जाया बे जिउआव सानैजों नागारलाया बे जिउआव सानैजों जुदा जाया बे जिउआव सानैजों नागारलाया सिमां नुबाय आं सना गंसे मन्दिर लुनो नोंखौ सिबिनो सिमां नुबाय आं सना गंसे बादा लुनो नोंखौ अनसायनो मोगथां नों बेखौ मा खालामखो जिंगा दासो सिमां जेबो जाया आं नोंखौ जेरैखि जाया जुलि लाथारगोन नैबे आंनि रादायनि नेरसोनखौ नाजाव सिमां मोगथां नंगौ सिमां आं नोंखौ जुलि लाथारगोन थौ आं नोंखौ न'आव दोनलांनोसै
थादो सिमां। मैगं खानो थांनाया लोगोफ्रा दहायनो मोनफैदों। सिख्ला मानसिया बेफोरबायदि सेंग्राफोरजों गफबना थायोबा हले रावबो मानसिया मोजां बुङाहाय। बिदा बिबाजैनि मान सनमानखौ बुजियोब्ला मोजाङै सोलिनो नाजा। मैदेरानोबा गादलेनोहाय। मोगथां मा आफा? आं बेफोरखौ मा खोनादों? नंखाय गोरिब गुन्द्रानि फिसाफोरजों सोमोन्दो लाखिबाय थानाया नोंनिया मोजां जायाखै फिसा। बिसोरबो मानसिसो आफा। नों आंखौ फोरोंनाङा। समाजाव मा होननानै आं मोखां खिन्थिनो? दिनैनिफ्राय सिमांखौ लोगो हमहैयोब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। आफा! गुबै बाथ्राया बिदा दुफांनिसो सोलो। रां दाहारखौ सुख'नो हायैनि साहारा नागिरदों बियो। महरिया दै नङाब्ला नुखाखा बिनानावखौ मानोथो हेंथा होआखै बिलाय? मेन्दा ओजों फैलाय। मा आबौ? दुफांखौ दानो लिंना लाय आंनो। जागोन आबौ। फै आबौ, थाबैनो फै। थाबैनो फै आबौ। दे आबौ जिराय। आयै, नों माबोरै दं? हा बहाथो दङ बेरामियालाय? एमसावनो दङ आबौ। हा माब्लानिफ्रायथो लोमजाया बिहामजोआ? हजों आमाय मोनायावसो दंहैयोमोन। हो हो हो। न'आवथ' गोदो आफा गैयिनिफ्रायनो थाखाया। ओरैनोब्लाबो मानसिया बेरामिखा। आबौ। नाथाय बांद्राय जानायखायसो मैयासो आमाया दोनफैदों। जागोन जागोन जागोन। जिंगासिनो नाङा, गासैबो थिग जालांगोन, जेबो दासान। फै आबौ, जों सिङावनो थांदिनि। मानसियाथ' जोबोद लोरबां थोरबां जाथारबाय। लोमजानायाबो माथो गोबांथार। हामगोन बिहामजो, जिंगासिनो नाङा। फै फै। इसोर, नै आबौ, बे बुरिखौ एसे बेरेमोदै लागायनानै सानफायाव सामुसनै सामुसथामै खेबथाम दौ। जागोन आबौ। नै आबौ, जौ खुरैसो दिहुनदोंमोन। नांलायामोनलै आबै। जोंनिया आरो माथो मोनबावनो आबौ, बेखौनो एसे लोंदो। नांलायामोनलै फिसौ। हामथारगोन फिसौ, जिंगा दासिथार, हामथारगोन
हामथारगोन। अ मेन्दासो माथो मा खौरां? माबालै आदै नोंखौ माहाजोन आबौआ दानो थाबैनो लिंहरथारदों। नंगौ नामा? र' बिदिब्ला आं जि सोलायनानै फैनि। आं थांनोसैलै आदै दानो माबार फैथारदो। जिंगा दासिथारलै आबै। बैसागि दा आबौखौ लासैनो हगारहरदो। आं माहाजोन आयंनियाव थांनानै फैनि। जागोन दे। दे फिसौ दे थां थां। साहाया गोदैदे जादों। सिनिया बांद्रायदों। मानोबा लिंहरामोन आयं? दुफां नों नोंना रावखौ लानानै आंनि फिसाखौ जा खैसार सादों आं बेखौ जेब्लाबो जाफुंहोनो हानाय नङा। आयंआ बेफोरखौ मा बुंनो नागिरदों? आं जेबो मिथिया। दान मोनसेनि गेजेराव गासै दाहारखौनो सुख'जोबनांगोन। नङाब्ला बे लिरना होनाय बिथाखौनो नागारना होनांगोन। बिफा नों बेफोरखौ मा बुंदों? गुबुनखौ हाब्रु सारनायनि सिगां गावनि सोलेरावथ' मैलाया नांना थानो हागौ ना? नों गावखौ दायनिगिरि खालामनानै संसारनि मानसिजों मिनिजानो नागिरदों? जोबोद समायना। फिसाज्लाया मोसागोन आरो बिफाया बिनिनो गुन गायगोन। दुफां नों बबेयाव फैनानै बाथ्रा बुंदों मिथिगौ नों? मिथिगौ। आं गासैखौबो बुजि मोनबाय। नोंबो आंनि फंसे बाथ्राखौ खोनासं। दिनैनिफ्राय सिमांखौ लोगो हमनो थांबावोब्ला नोंनि खोमा आरो गन्थंखौ हासिनानै सैमा मावजिनो रानना होनो हायाब्ला आंबो मानसि नङा। थां सिंहनि सिगाङाव मावजिनि नेनाया मायाव दैनो? मानसिखौ बिदि बुंहरनाया नोंनिया हामाखैसै बिफा। बिदि बुंहरा बिबायदि माला गानो नांगौमोन नामा आं बिखौ? बाथ्राया मोजां जायाखिसै फिसा। नों न'आव दा थाबाय थासै। नों दिनैनो टाउनाव थांफिनदो आरो न'आव दा फैथ'थारसै। मानो लिंहरामोन माहाजोन आफाया? मा जाखो? मानो सिरि सिरि? मिथिनो लुबैदों नों? जायफोर मानसिया रां रुफाखौनो गासिबो होननानै साननानै लायो बेफोरबादि मानसिफ्रा मानसि होननाय जिबिया मा बेखौ बुजि मोना बैसागि। मा जाखो? मा जालायखो नोंसोर? बेनिखायनो आं बुंदों दिनैनिफ्राय जोंहा बै नखरजों जेबो सोमोन्दो गैलिया। आरो सिमाबो मोथाखौ माब्लाबाबो लोगो दामसै। आं बेफोरखौ मा खोनादों फिसा? आखाइ गोलाव मानसिजों जुजिनानै नों मानो गावनि खैफोद लाबोनो नागिरदों? नङा बिसोरनि आखल आखुआ गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जालांगासिनो दं। रावबो खर' देखायनो थाखायनोथ' हा हुखौ गावनि खालामना लाजोब्बाय बिसोर। नोंफायाबो जाम्बा जला जुजिनानै फाव फान्दायनानै बुथारजादों। आं आरो नोंखौ खोमाना लानो गोसो गैलिया फिसा। नंनायाथ' नंगौ फिसा, नाथाय मा खालामनो? नोंफाया जाबादि बोलि जाबायना। दिनैबो गोसोखाङोब्ला आंहा मेगनाव मोदै गयो। आदा मानोथो लेंहरामोन?
दे गुबै बाथ्रायाव फैदो मन्दलागै बै सिमलिगुरिनि गोदानै हाग्रा एवनाय 20 बिगा हाखौ फंबाय राखावनि मुङै मियादि खालामना होनांगौ बे हाखौथ' मनिराम आरो राखावानो मावनानै जागासिनो दङ नङाना आदा आरो मनिरामानो बे हानि फौजि खाजोना होबोगासिनो दङ बिनिखायनो बे हाखौनो लानानै मोनसे खेला गेलेनो नागिरदों जों माबायदि खेला आदा बे खेलायाव मानै जुनारा ओरैबायदि अरलायगोन बिनिनो मासेया बेनिफ्राय आदाया मा मुलाम्फा जागोन हेद जाम्बा नों बेखौ बुजियाखै बुंब्लासो बुजिगोन बिनिनो दायाव सासेया लकाबाव थाहैनांगोन आरो बियो केस मकर्दमा गेलेनांगोन आरो बे खामानिखौ सहाय खालामगोन माहाजोन आदाया अब्ला बिदिनो बिसोरनि धनदौलदा सानफा एफा आदानि आखाइ मुथियाव दा फंबाय मा एसे गोमोथाव खेला गेलेनो नागिरदों आगोलनि जोनोमाव महाभारतनि बिमाय सुखुनिया नोंनोमोन नामाब्रा फंबाय जा सानो आदा दानिया बुं मन्दलागै बेखिनि मावनायनि थाखाय नोंनो बेसेबां रां नांगौ आं आरो मा बुंनो आदा आदाया अननानै जा होयो बेनो जागोन साबगौ सप्तासेनि गेजेरावनो नों खामानिखौ मावनांगोन जागोन आदा जाथारगोन नों खामानिखौ जाबाय होननानै सानना लाखा नैबे बेलदां मन्दला खुगाजों जायखौ बुङो बेखौ मावनानैसो गारथारो बे बाथ्राया बोरै जानो हाखो माहाजोन आदा बबे बाथ्राखौ बुंदों बबे बाथ्राखौ बुंदों बै सोमलिगुरिनि हादान हाया राखावनि मुङै बोरै मियादि जानो हाखो बेथ' नोंसोर सानैनिसो बाथ्रा आंखौलाय बिनि गेजेराव मानो लाबोनो नागिरखो मनिराम अ बिदिसो नै राखावा फैगौआनो नों बिनियावनो सोंना नायदो जागोन र' राखाव मा जाखो मा जाखो नों आंनाव सोङाब बलानो बै सोमलिगुरिनि हादान हाखौ मानो नोंनि ममियादि खालामना लाखो सोरखारि हा जायनो मावना लाग्रोनो हायो बिनिनो जायो मा नों आंखौ ओरैनो नागारगोन सानदों नों आंखौ सिनायना मोनाखै नों मा खालामनो नों आंखौ मा खालामनो हागोनलै मा आं नोंखौ जेबो खालामनो हाया दिनै आं नोंखौ हगारथार मा मोनदोंलै आं नोंखौ दिनै गारथारा फै नांमारबा आंजों फै फैलै नांमारबा मा नोंलाय माबायदि सानदोंलै साला फैलै नांमारबा फै थगाय सुरा बैमोन सैमा सैमा दिनै गारथार नोंखौ आया बैमोन साला थगाय सुरा नों आंनि हाखौ सेना लाबाय साला बैमोन राखा राखाव खारदो राखाव खारदो नों आंखौ मा खालामगोन
मा जाखो मा जाखो बिफा बिफा मा जाखो मा जाखो अनाथि अनाथि सोर दं खारबो नों गथ'फोरखौ नाय अनाथि बिफा नों मा जाखो बिफा अनाथि नों गथ'फोरखौ नाय अनाथि नों मा जाखो बिफा राखाव आंखौ अनाथि राखाव आंखौ जाबायसै आइ दान्दिसे सिरि उन्दुदो आं नों फानि सिमांखौ जाफुंहोनो हायाखिसै फिसा नों नानखौ मोजाङै नाय हायोबा बेखौ फरायहोबाव जागोन आइ नों जोबोद लोरबां जादों नों एसे सिरि उन्दुदो आयै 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 मा जाखो आयै मा जाखो आयै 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 मा जाखो आयै आयै मा जाखो आयै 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 ओइ जाम्बा मानसि नुफेराखै माखौ नायगौ मोनबाय थाखो बे बेगखौ न' सिङाव लानानै फै सफैबाय फिसा औ माम्मि पाप्पायालाय दं रुम सिङाव रादाब फरायगासिनो दं बिउटि आइ सफैबाय औ पाप्पा आनजादखौ मोजाङैनो लिरबोनो हादोंना आइ लिरबोदों पाप्पा रिजाल्टआ मोजां जाखागोन हामथारबाय आइ सिङाव जिया सोलायफैदो फिसा आं साहा फुदुंनि जागोन मामि जोंनि दाहोनाया गोदान नामा मामि दाहोना नङा फिसा सोरथो बिलाय मोगथांसो बियो नोमायाव सम्बारुनि फिसाज्लाया अ उन्दै समाव आंजों खिखर खेला गेलेनाय गामिनि बै मोगथां नोंदि बिदि जाबाय एक्सुवेलि आं हमनोनो हायाखैमोन सरि बाबा आंखौ निमाहा होदो जेबो नङा दे माब्ला फैया नों जोंनाव माब्ला नङा फिसा बियो जोंनियाव थाफैबाय इउनिभार्सिटियाव एमएससि खालामनो वाव नों माथो द्लाम फरायखोमाबायबो दे उनाव मोजाङै सावरायलायसिगोन मोगथां आं फ्रेस जाहैग्रोनि फै फिसा न' मोगथां साया लोंदो आं दहाय नोंखौ गोरोन्थि राव बाहायफ्लांबाय बेनि थाखाय गाज्रि मोननाङा दे जेबो नङा सिनाय मोनाब्ला बिब्दिया जाखायो आरे नों इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट जानानैबो बेफोर फट'खौ दाबो फोथायो नों इउनिभार्सिटियाव फैदोंना प्राइमारि स्कुल
गड दानो आथिं आखाइ बायबायमोन मोगथां नों दिनैनिफ्राय आंजों बेरायनो थांफानांगोन दे आदा नोंसोर मोजां समावनो सफैबाय मा मोजां सम आगै माबालै बाजै आदै मोगथांनि साख्रिया जाबाय होननानैनो हमजासै नंगौ नामा बबे अफिसाव जागोननो फंबाय DRD अफिसाव आदा बे साननैसोनि गेजेरावनो एपइन्टमेन्ट लेटारा सफैगोन होननानै डाइरेक्टरा आंनो खोन्थादों हामथारबाय फंबाय जोंनि फिसा माने नोंसोरनिबो फिसा औ नङा होमबा औ नंगौ आदा आं मोनसे बाथ्रा सानदोंमोन आब' मा बाथ्रा आगै जों बोराय बुरिया दिनै दं गाबोन गैया औलै आदा जोंनि सोमोन्दोखौ गोरासिन खालामनो थाखाय मोगथां आदैजों आरो आंनि फिसा बिउटिजों जुलि होयोब्ला मोजां जायो नंगौ बेवाइफोर साबगौ फंबाय जाय बाथ्राखौ आं सानग्रोनांगौमोन बेखौनो माथो नोंसोरसो सानग्रोबाय आं 100% खोन्दो राजि दङ बिमा नोंलाय माथो सानो गथ'फोरनियाव सोंग्रोनाया मोजां नामा जागोन आगै बे सम्बारु माहाजोना जायखौ गोसो जायो बेखौ गावनि खालामनानैसो गारो नङा आदा बाजैनियाबो थाथोंसै ए माथो आयंमोनसो माब्ला सफैखो दा बावैसो सफैदों आयं सोलायजोब्बाय सालिया गोजां गुदुं सामफ्रामबो बिमा बिफानि हटेलाव मोनजाबाय नालाय हाबावाथ' थाङामोन मोगथां आफा गलायाव बिजाब बायब्रबनो थांदोंमोन आयै नंगौ दिल्लीयाव माथो फरायहैदोंमोन आयं जार्नालिज्म फरायहैदोंमोन आयं जार्नालिज्म माने माखौ बुङो फंबाय जार्नालिज्म माने रादाब एबा मेगाजिनफोरनि सायाव खामानि मावनायनि फारसे सोलोंथाइ लानाय एडिटर एबा सांबादिकफोर जाहैनो हायो आदा बिदिब्लाथ' जोबोद मोजां माथो आयं ओरैनो रोजा रोजा रां गारदों होनबा नंमारगौ फंबाय मैदेरजोंसो मैदेर हमनो हामारो दे बिमा आलासिफोरनो जानाय लोंनायनि जगारा र' दानो जागोन बाजार खालामखाजोबदों